हेल' गाइस नोंथांमोननो मा होनना फोरमायबावनो आरोना आङो दाख्लैसो दैबाना जानानै थांखांलायबाय आं न'आव दंफैयोमोन आरो नै दा आबौआ बे बुहुमखौ नागारनानै थांलायबाय थांनाय 24 जुलाइआवनो आबौआ बे बुहुमखौ नागारनानै थांदों आरोना बियो आइनि बाबा आरोना आंनि आबौ ओमफ्रायो आङो एडिटखौनो खालामनो हायाखैमोन आरो माने आं आबौनि महरखौनो नायनो हायाखैमोन आरोना नायबानो गाबनो ओंखारो ओंखायनो आं एडिट खालामथ'वाखैमोन ओमफ्राय दासो आङो एडिट खालामबाय आरोना दुखुनि सायाव दुखु माने आंहा बे साननैसो मोजां दिनानो फैयाखै आरोना मोनसेबा मोनसे बिदि जागासिनो आरो आबौआ ओरैनोथ' इदिनो लोमजानानै दंखायोमोन आरोना बोसोरनै जाबाय आरो इदिनो एसे लोमजानानै दंमोन एबार नै बे बुहुमखौ नागारनानै थांथारबाय आरोना 24 जुलाइ खालि गोदान नाम्बार बानायनायाव बख'नानै